Hello friends, Bodo channel opin konsibaw asa खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दायो नोंथांमोना नायगासिनो दङ Bodo Job Info official YouTube channel। दा जोबोद गुड निउज बेनो जाबाय एडिआरइ ग्रेड 4 फाइनाल रिजल्ट डेट ओंखारबाय, टाइम ओंखारबाय, अफिशियल नोटिस फैबाय। जों बेखौ नायनोसै। गाबोन गोबां बर'फोरा साख्रि मोनसिगोनलाय बेनो जाबाय एडिआरइ आसाम स्टेटआव आरो लोगोसे बिटिसि आव मोजां खबर बेनो जाबाय डिपार्टमेन्ट वाइसआव EM होबाय। अब्ला बिसिडिसि सेक्रेटारि सेलारिखौ सोर नायगोन आरो लोगोसे फरेस्ट डिपार्टमेन्टनि सोर मोनखो बिसिडिसि सेक्रेटारिनि मेन दायित्वखौ सोर मोनखो PNRD खौ जों बेखौ दायो नायगोन। जाय नोंथांमोना नैबे चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपकामिं आपडेट नोंथांमोना मोननो हायो। दायो जों फैबाय एडिआरइनि अफिशियल वेबसाइटआव सेबायाव आरो फैनाय लोगो लोगो ग्रेड 4 गाबोन रिजाल्ट मोनसिगोन क्लास 8 पासनिफ्राय HS लेभेलनि साख्रि जेराव आसाम स्टेटनि 5000 भेकेन्सि। दा जोङो नटिसखौ बाव मोनबाय ने बे नटिसआव क्लिक खालामबानो नोंथांमोना रिजाल्टखौ माने गाबोनबो बावनो फैगोन लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो भिडिअ मोनगोन। दा बबे टाइमाव मोनगोन रिजाल्टआ गोबां नायनो लुबैगासिनो दङ नङा होमबा? दा नै बे जाबाय नोंथांमोननि गाबोन नोंथांमोना मोनसिगोन 15 अक्ट'बर 10:30 AM जानाय लोगो लोगो अफिशियल वेबसाइट सेबायाव आरो आसामनियाव बे मोननैयाव नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ। दा काटअफआ बेसेबां थांगोन हमना ला 135 नि गेजेराव बेसेबां काटअफ थांगोन 80 एबा 90 नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय जायफ्रानाखि होदोंमोन इन्टारभिउखौहाय। दा जोबोर मोजां साख्रि आसाम स्टेटनि एडिआरइ ग्रेड 4 आरो बे जोबनाय लोगो लोगो नभेम्बराव एडिआरइ 3.0 ग्रेड 3 ग्रेड 4 फैगासिनो दङ। आसाम पुलिस फैगासिनो दङ, मेडिकेलाव फैगासिनो दङ आरो मेडिकेलाव लिस्ट फैबावगासिनो दङ। रिजाल्टआ ग्रुप 1 आरो ग्रुप 4 आ रिजाल्टखौ होआखै। देन बेनिफ्राय नोंथांमोना गाबोन मोनसिगोन आरो बेनो जाबाय फाइनाल अफिशियल नटिफिकेशन गाबोन 10:30 आव फाइनाल रिजाल्ट। थ' बेखायनो बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय जाहाथे नोंथांमोना ग्रेड 4 आव साख्रि मोननो हायो आरो ग्रेड 3 आवथ' दाख्लि मोनखाबायानो आरो ग्रेड 4 आव मोननो थांगासिनो दङ। अके, दा बेखौ गाबोन नोंथांमोना फिन खनसेबाव भिडिअ मोनगोन माबोरै रिजाल्ट चेक खालामनांगौ। दानिया जों थांसै बिटिसिनि साख्रिनि सायाव। दायो जों फैबाय बिटिसिनि मोनसे अफिशियल वेबसाइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो साख्रिनि प्रसेसा एबा अफिशियल नटिसआ बेयावबो फैयो। दा बेखायनो आपकामिं नोंथांमोननि हमना ला जेनाखि पेन्डिं थानाय दाथ' डिपार्टमेन्टेल वाइसआवहाय EM होबाय नालाय दा बेखायनो प्रसेसा लासै लासै जागायफिनसिगोन मानोना गोबां स्टाडि खालामनांगौ जायो नालाय बेखायनो दा EM खौ गथायबाय जेब्ला थ' बिनि खामानिया ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आरो टेटआ स' बे माखासे प्रसेसा नेक्स्ट लेभेलाव थाबैनो जानाय चान्सआ दङ। दा बेखायनो टेटनि सायाव बांसिन चान्सआ दङ फार्स्टआवनो। दानिया जों लिस्टखौ नायसै डिपार्टमेन्टेल वाइसआव सोर सोर EM मोनखो एबा सोर बांसिन पस्ट मोनखो जों बेखौ बेयाव नायनोसैनो। दा बे जाबाय नोंथांमोना मोनदों बेवहाय माखासे अफिशियल बे जाबाय आपडेट। दा बेखौ नायोब्ला जों फार्स्टआव मोनदों श्री हाग्रामा महिलारि चिफ BTC बेवहाय लिरनाय दङ। दा जों बेवहाय नायोब्ला डिपार्टमेन्ट वाइसआव बिथाङानो बांसिन लादों। जेरै एग्जाम्पल फार्स्टआव दङ जोंहा PWD दङ, बेनिफ्राय PNRD दङ आरो लोगोसे फाइनेन्स दङ, स्पर्ट्सनि दङ आरो लोगोसे कालचारनि दङ आरो लोगोसे WPT दङ, NGAD, MCLAD गोबां रोखोमनि बेयाव होनायखौ दङ। एसे ब्लार जाबाय जेबो नङा नोंथांमोना बुजिखागोन। दानिया स' BCDC सेक्रेटारिनि रिजाल्टनि हमना ला गोबां कन्ट्रभारसि जादोंमोन ना दा बिनि सेलारि प्रसेसा थ' बियो बांसिन सोनारसिगोन बेनो जाबाय हाग्रामा बिथांनि सायाव थाबाय मानोना बेनो दायथ'खौ लाबाय PNRD खौ नायगोन बेखायनो बिथांमोनजोंहाय माने बिथाङा माने जिनोखि थांखि लायो बेनि जासिगोन आरो। अके, दा जिनोखि सेलारि प्रसेसा दासिमबो जाथ'वाखै नालाय दा नेक्स्ट लेभेलाव मा फैयो आपडेटआ बेखौ जों नेक्स्टआवसो मोनथिसिगोन। दा सेकेन्डखौ नायोब्ला रेहन दैमारि बिथाङा मोनदों डिपुटि चिफ हिसाबै एग्रिकालचाराव एन्ड नेक्स्टआव रितनजय नार्जारि दङ बे जाबाय ट्रान्सपर्टआव। दा एक्सुवेलि बेवहाय गासैबो BPMनि मोनदों बुंनो थाङोब्ला EM खौहाय। दा बिनि गेजेरावनो मुनमुना आरबानाव मोनदों एन्ड बेनिफ्राय रबिराम बिथाङा मोनदों इडुकेसनाव। दा बिथांखौ जोबोर बयबो माने हास्थायदोंमोन इडुकेसनाव EM नांगौ होननानै। दा फाइनालि बिथाङा मोनबाय। आसा खालामो बिथाङा जाहाथे टेटनि सायाव नोजोर बोयो आरो साख्रिखौ थाबैनो होयो। एन्ड नेक्स्टआव देरहासार बसुमतारि नाम्बार 6 आव दङ बेनो जाबाय हेल्थआव। स' नाम्बार 6 आव देरहासारा हेल्थआव मोनदों एन्ड प्रकाश बसुमतारि बिथाङा मोनदों ससियेल वेलफेयाराव बिथाङा मोनदों EM हिसाबै। आरो लोगोसे नेक्स्टआव नायोब्ला सबसे गोबां कन्ट्रभारसि जानाय बेनो जाबाय पानिराम ब्रह्मनि फरेस्ट डिपार्टमेन्ट। दा बे फरेस्ट डिपार्टमेन्टखौ गोबां उमुखखौ मोनगोनदोंमोन बाट बिथाङा मोनबाय जोबोर मोजां जादों बर'आनो मोनदों आरो लोगोसे फरेस्टनि साख्रिखौ बिथाङानो हेन्डेल खालामसिगोन। एन्ड नेक्स्टआव धीराज बरगयारि होनोब्ला बिथाङा मोनदों सयेल कनजारभेसनाव मोनदों एन्ड लिगेल मेट्रलजियाव बिथाङा मोननो हादों। दा जों नेक्स्टआव नायोब्ला 10 नाम्बाराव बेनो जाबाय बेगम आख्तार आहमेद। थ' बिथाङा मोनदों PHE एबा पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं बिथाङा बेयाव मोननो हादों। एन्ड नेक्स्टआव
आगस्टास होनोबा जोङो एनिमेल हासबेन्ड्रियाव जों मोननो हादों। देन बेनिफ्राय नेक्स्टआव जों नायोबा गणेश कसारि थ' बिथाङा एडुकेसनाव मोनदों आरो लोगोसे लोमस्राव दैमारि बिथाङा मोनदों लेन्ड रेभिनिउआव मोनदों। बिथाङा उदालगुरिनि आरो लोगोसे प्रेसआबो जाबाय लास्ट उदालगुरिनि थ' बिथाङा मोनदों माने वाटार रिसर्सआव। दा बेखिनि लिस्टआ ओंखारजोब्बाय दा डिपार्टमेन्टेल वाइसआव फैजोब्बाय। दा बेखौ नायोब्ला माखासे प्रसेसा लासै लासै फैसिगोन जेरै साख्रिनि माखासे प्रसेस जानो गोनां दङ, गोबां पेन्डिं दङ, बिथांमोना नायबिजिरसिगोन बा रिभेरिफिकेसन एबा प्रसेसा जानो हासिगौ। दा नेक्स्ट लेभेलाव मा आपडेट फैयो नोंथांमोना चेनेलाव मोननो हागोन।